एक्चुअली आं बिराद मोजां मोनदों दिनै गावनि थाखायनो गाव भट होनो मोननाय बेबो मोनसे भाग्यबो नांगौ आरो बे आंनि थाखाय लाइफआव फार्स्ट टाइम आं मोजांखौनो मोनदों आसायाथ' थिगैनो दङ आं दाखालिफोर बुंबाय थादों केम्पेइनफ्राव खिन्थु दिनै आं बारा बेबायदि बुंनो हानाय नङा बेयो केम्पेइनबो नङा जास्ट काइन्ड अफ मेसेज 23 तारिखसिम नेनांगोन आं एसे सेन्टार गिदिंगोन दिनै जेसेबां हायो गिदिंगोन आं खावलायनायाथ' मोनसेल' दा दिनैनि दिनाव जितु संबिधानाव जितु प्रभिजन दङ बयबो गावनि माने भटार राइट्स बेखौ एक्सारसाइज खालामथों बयबो ओंखारथों गावनि बिबेक भट गावनि पसन्दनि केन्डिडेटखौ होथों बयबो बेहाय खुनु फर्स गैया आं रावखौबो आं फर्स खालाया रायजोफ्रा बुजिगौ रायजोफ्रा मिथिगौ सोरखौ होनांगौ गासिबो रायजोफ्रा गावनि डिसिसनखौ लागोन आं बेखौ आह्वान खालामदों आरो दिनै बे भट केन्द्रआव फैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनब्ला बहुद गोजोनै जोंनि भट केन्द्र जादों आरो बेवहाय बयबो मिनि खुसि फैदों बा आंनिथिं मोनसे इसारा मोनदों आङो जे रायजोफ्रा बयबो मिनिनायखौ नुदों आरोखि माबायदि आसाबादि नोंथाङा आंथ' आवगायनिफ्रायनो बुंबोखादों जे आं 1 नाम्बाराव थागोन सोरनि गेजेराव जागोन दावहाया जों मोनथामबो समानानो फ्राय खिन्थु आं 1 नाम्बाराव थागोन आरो दिनैनि दिनाव रायजोफोरखौ जाहाथे बयखौबो आङो गोजोन खुसियै भट होनानै बयनिबोसिम आं गोजोननाय हरग्रोदों प्रथमावनो आं दहाय होननो बावबाय एसामिस निउसाव ओंखायनो आं निउसाव बुंग्रोनानै लाबाय आं बयखौबो जाहाथे गोजोनै भट होफैयो आरो बयनिबोसिम आङो गोजोन खुसि जाहाथे बे बाइ इलेक्सनखौ बारग'लांहोयो लांहोयो बिनि थाखाय आं बयखौबो खावलायदों आरो बहुद गोजोन खुसि जालांगोन होननानै आं आसा खालामदों आंथ' होनबोबाय थाखानाय आं 70+ रायजो राजाफ्रा BPF आरो UPPनि जे खामानि बे खामानिखौ नुबोखाबाय बिसोरो माबादि मावदों आरो रायजोफोरनि मा डेभेलपमेन्ट खालामदों रायजोफोरनि मा अननाय आरो गांनाय लुबैनायखौ माबोरै सुफुंदों बेखौ निश्चय रायजोफ्रा बुजिखाबाय बे बुजिनायनि थाखाय दिनै आंनो रायजोफ्रा भटखौ होगोन बेखौथ' जोंहा इलेक्सन अफिसार दङ जुदि बेबायदि गाज्रि जायोब्ला जों इलेक्सन अफिसाव कमप्लेन खालामगोन आरो गोदान जानायनि थाखाय जों खावलायगोन